बोसोरनि थाखाय थिना दोननाय माइ बाख्रिया सिलिंखार। आखाइजों हमथुम हमथुम थोरसियाव दैखांना बस्थायाव सोदों दुखुथिया बर' बिमाया। माइ बाख्रिल' खहा नङा, बोसोरसेनि थाखाय गायनाय आबादथिलियाबो सिलिंखार। न' बां बिफां लाइफांफोरखौ हरखाबै फैनानै गाग्लोबलांदों मैदेर फालोआ। नंगौ, बाक्सा जिल्लानि बाथाबारि हाग्रा मावख'नि बेन्दोङाव थानाय जफादं ओनसोलनि दिरिङापुर गामिनि मन्जु गयारिनि थाग्रा न'जों लोगोसे माइरं जानो होननानै थिना दोननाय माइ आरो सौनानै दोननाय माइरंखौ जालांदों मैदेर फालोआ। मिथिनो मोननाय बादिब्ला मैदेरनि गाग्लोबनायनिफ्राय नखर बिगोमानि जिउआ खुनुरुखुम रैखा मोनो। थांनाय हर गेजेरनि 12:30 रिंगायाव फैनाय मैदेरनि फालोआ दिरिङापुर गामिनिनो पवन चन्द्र गयारि, नन्द गयारि, दिपेन दैमारिनि गय बिफांफोरखौ सेफायनायजों लोगोसे मानिक बर', तुतुल गयारिजों लोगोसे गामिनिनो गोबां आबादारिफोरनि माइ आबादखौ जानायजों लोगोसे गाग्लिनानै सिलिंखार खालामलाङो। मानसि आरो मैदेरनि नारा-नाथा जुजिलायनाया दिनैनिल' बाथ्रा नङा, बे गोलाव समनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे गिदिर जेंना। 12:30 फैदोंमोन, बाय बुजायानो फैदोंमोन, ओमफ्राय माइ माइरं न' गंसे सेफायलांदो आरो बेलेगखौबो एसे बोदलाबलांदो। जेब्ला मैदेर फैदो जोङो बेलेग गंसे न'आव दंमोन जोङो, ओमफ्राय जेनथेनसो बासिबाय। मैदेरखौ गुबुनफोरासो फैनानै रैखा खालामफैदों। माइया जोंना दुलि गेजेरसे दंमोन, मनब्रैसो खहा जादों, ओमफ्राय मुथासे खहा जादों। मानसिफोरखौ जेबो खालामाखै। मैदेरखौ गामिनि मानसिफोरा बमा बायदिसिना गावनानै अर लानानै हरदो। बेबायदिनो बोसोरफ्रोमबो फैबाय थायो जोंहानिखै, खहा खालामबाय थायो, मैगं थाइगं गाख्रेबलाङो। बिदिनो खालामदों, बोसोरफ्रोमबो खालामो। मैदेर होबथानो थाखाय सरकारखौ जोङो खावलायनो सानो। मा बुंनो सानो? मैदेरनि रैखाथि नांगौ जोंनो, बिदिनो सानो जों। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।